이렇게 가난 무드고 하네. 와. 앞 차탐는 치켜봐 말하면서. 헬로 रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय पिअ फाथाबारि आरो बिसिडिसियाबो फाथाबारि दा नैबे फाथाबारि गोजोनपुरि होननाय गामियावहाय दा दै बानाया ओरैबायदि दा हाखौ खुख्ल'नो नाजाबाय बिनिखायनो दा रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारनानैहाय बे दै दाहारखौहाय गुबुनजों दानखेनानै हरनो थाखाय बेवहाय गाल खानानैहाय प्रटेक्सन लागायनाय जादों दा बे प्रटेक्सननि सोमोन्दै रायजोफ्रा मा फोरमायनो गोसो दङ एबा मा फोरमायगोन बेखौ जोङो मिथिनानै लानि रायजोफोरनाव जोङो सोंनानै नायनि आदा मा नाम एनला ब्रह्म ओमफ्राय नोंथांमोना दिनै प्रटेक्सन मावबाय बे प्रटेक्सन मावनायनि जाहोनखौहाय रायजो राजाफोरनो मिथिहोनो हागोन नामा आं बुंसे फंनैसो माने जोंना प्रटेक्ट होनायनि दिनैनि प्रटेक्ट होनाया जोंना हाबो खुखालांबाय ओमफ्राय फारसे कृषक मावनानै जाग्रानि दंगआबो खुख्लंबाय जों बे हिसाबै जों प्रटेक्टखौ होनांगौ गोनां जादों नङाब्ला जों प्रटेक्टखौ होनांगौ गोनाङानो गैयामोन फारसेनो जोंना हायाबो थांबाय खावसे हा खौरा गैला ओमफ्राय नैबे बै हाग्राखौ बारब्र'नानै जोंनो माइ गायनायखौ मोनबाय नैबे हाग्रा मथा मथि बेसे गुवार जागोन बेलाय गैलानो हनै 100 मिटार मा 100 मिटार गैलालै 15 मिटार 10 मिटार थांब्लानो जोंनि माइ गायनायखौ मोनबाय माइ दुब्लिया साफा दुब्लिखौ मोनबाय बे हिसाबै जों दा प्रटेक्टखौ होनांगौ बायद' जाना फैदों आरो माने जों सानदोंमोन मा बाहाय माने अन्थाइनि जेनेबा जालि होनाय अन्थाइनि जाबनानै जेनेबा प्रटेक्ट मोननैसो मोनथामसो होयोब्ला जोंनि हाया एसे बासायगोन नामा बेखौ जों सानदों आरो दैज्लां समावहाय दै बानानि इमारजेन्सि प्रटेक्सन नोंथांमोना मोनदों नामा मोनाखै बिदि मोनाखै गैया ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बे गाल खानायावहाय गोबां खरस बाहायनायखौ नुनो मोनदों औवा आरो दुरुं बे दुरुंफोरनि खरसखौ सोर बानदोंना बेखौ जोङो एसे एनै माबालायनानै मावबाय रायजोफ्रानो माबा मोनसे खस्थ' खालामनाबो खांलायनानै जोंनि गेजेरावनो गामिनि गावबुरा दङ सासे दा बिथांनिफ्रायबो जोङो मिथिनानै लागोन आं दिनै बे रायजो राजाखौ मानि थाखाय लिंदों आरो मानि थाखाय आंबो फैनांगौ जादों आरो मानि थाखाय आं प्रटेक्ट होनांगौ जादों बे आंनिनो बिबानखा आरो बेखौ आं प्रटेक्ट होआब्ला दिनैहाय बै थांनाय बोसोराव आदानि हाखौ जों बायनानैहाय जों दंग' जावदोंमोन दंग' जावनाय हाखौ देग्लाय खुरख्ल'ना लांजोबनानै जोङो दंग'खौ खुरख्लंजानानैहाय जों उफाय गैयियाव जों दिनैहाय जों प्रटेक्ट होनांगौ जाबाय जोङो बोसोरे जों सरकारनो एसे एनैखौ जोङो खोन्थाबाय थायो बोसोरे रायज्लायोबो प्राइमारियावबो जों रायज्लायो आरो जों सोरखारनि हरैबो जों खेबनानै हरनो भिडिअ केमेरा जोंखौ थोनो बोसोरे जों खेबनानै हरनो बे भिडिअ केमेराखौ जोंनिखौ ना फात्ता खालामो बेबायदि जों माबोरै संसार जानाय आरो जों संसार जानांगौआ बे दैया खुरख्लाबलाङोब्ला जों गोब्राबसै आरो बियो ओरैबायदि सिदान मा लाखाबाय दा दैया जोंनिजों थाङोब्ला माने बै गामिया धंस जाहैयो आरो बे खोलाजों थाङोब्ला 10 मिटार बायदि बारब्लानो दंग' मोनबावबाय आरो बे दंग' मोनब्ला दुब्लि मोनबाय आरो दुब्लि मोनखांनानै आरो हरै दहलाखा बेखौ बारखोब्लानो गामिया धंस जाबाय बेखायनो आं दिनै रायजो राजाफोरखौ लानानै बे प्रटेक्टखौ औवा बाम्बुनि प्रटेक्टखौ आं दिनै ट्रेक्टर लालायना बोहोनानै रायजो राजाफोरखौ बे खामानिखौ आं दिनै मावदों रायजोफोर अननानै बे जोंनि जानाखि प्रटेक्ट मावदों बे प्रटेक्ट मावनायखौ अननानै सापर्टार होनानै जोंनि बे अन्थाइनि जाहाथे जोङो प्रटेक्सन मोनोब्ला जोङो बिराद गोजोननाय मोनगौ आरो रंजानाय मोनगौ आरो जोंनि प्राइमारिनिफ्राय आरो जोंनि बिसिडिसि चेयारमेननिफ्रायबो आं खावलायदों बिसिडिसि चेयारमेना अननानै जोंनि बे प्रटेक्टखौ नायफैयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ रायजो राजाफोर आं गोलाव बाथ्राखौ बुंले दिनै जा बुंनांगौ आरो जों थाइसे थाइनै खांनानैहाय बेखौ जों 15-16 हाजारसो थाखा गारनानै जों दिनै बे प्रटेक्टखौ जों मावनाय जाबाय गोबाङाथ' बुंबाय थायो माने बेखौहाय गोबां नायफैबायबो प्रटेक्सननि थाखाय दा रायजो राजाफ्रा बुंदों खुलुमबाय आंनि मुङा बिमल बसुमतारी दा आं बेखौनो खावलायनो सानो सरकारनिसिम जोंना दंग'आ हा बायनानै दंग' माइ गायनो थाखाय लांदोंमोन दा बे दंग'आ जोंना खुरस'नाय हिसाबैहाय दा नै माखासे गोजोनपुरि गामिखौबो आरो खुरख्लाबगासिनो दङ बेनि थाखायनो आं सरकारनावहाय मोनसे अन्थाइनि प्रटेक्ट मोननो थाखाय आं बेखौ खावलायदों सिगांनिफ्राय एसेबांनाखि बेखौ नायफैबाय थायो होननानै मिथिदों ओमफ्राय दिनैसिम मोनसेबो प्रटेक्ट मोननाय जायाखै नामा दा सिगांनिफ्राय गोबांथार बेबायदिनो नायफैदोंमोन नायफैनायालाय ओमफ्राय दिनैसिमबो गैया मोनाखै मोनसेबो प्रटेक्ट मोनखायाखै दाबो बे लाइनाव मोनथ'वाखै मोनदोंमोन सिगां मोननाया ओमफ्राय मोनसे माबासो हानि प्रटेक्ट बस्था जाबनाय
ओमफ्राय दाथ' गैला बियो दाथ' गैला इयो सिनबो गैला सिनबो गैला ओहो इयावनो खामोन बेहायनोमोन नै बेहायनो नै बै साजोंनो बेयाव थाबोबाय बै थिंजाय थाबोबाय गैला बेबो बे अन्थाइनि फटिङाथ' जोंहाय आरो मा हानि फटिङाथ' जोङो सलिया बेहाय एफा गोख्रै दै बिमा दै जाहैबाय सानसेनो मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेनो आरो आदायाथ' इयाव संसार जानाया गोबाव बोसोर जाबाय जानांगौ गैयाब्लाबो 35 थांबाय दां बै 25 खमावनो गैयाबा 25 ओइ बारबाय 30 थांबाय दां 25-30 थांबाय 25-30 औ बेयाव हा गोदान हा राननायनिफ्राय आं बावनो दं ओमफ्राय बे नोंथांमोना बेयाव संसार जाजेननाय समाव बे दैया माबायदि अबस्थायावमोन सिगांनि समाव दैया खोनखा हावरिसोमोन जोंनि हाया लाम थांबायथ' एकदम खोन गेजेरावसोमोन दैया ओरै नङामोन दा बेसेबां मिटारसो खुरबोखो ओरैहाय गैयाब्लाबो 2000 हमदो जों थांबोदि बै खासियासो दै माबा फुराना मा गैयाब्लाबो 2000 फुट मिटार जागोन ने इयो खुरबोनाया जागोन खोनखाबो खासि बारियावसोमोन दा खासियाव नै गोजौ जानानै दा जोंनि गामियैनो खुंबोबाय ओमफ्राय दाथ' देग्लाय प्रटेकसननि बेब'स्थाया जालाथ' खालमासिथ' रायजोफ्रा खारनांगौ जागोन बे साबा बे खारखानांगोन नारखाबा नै मोनहैखानोसै खननैसो दैबाना जाब्लानो थांखाबाय नै गायग्रा हाखौ मोनहैखानोसै न'निखौनो रायजो राजाफ्रा बेयावहाय माने अन्थाइ बल्डार जाबनायनि प्रटेकसन आसा खालामदों गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे बेखौ नायनानैहाय बेब'स्था खालामना होयो गभर्नमेन्टआ अन्थाइ बल्डार प्रटेक्ट जाबनायनि नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथिहोदो जाहाथे गभर्नमेन्टनिसिम सहैयो बे भिडिअआ दा रायजो राजाफ्रा दाबि खालामनाय जाहैबाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम जाहाथे गुबुन गुबुन जायगानि दैबानाखौ नायदिंनानै होबथानाय बायदि जाहाथे जोंनि बे चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोजोनफुरि गामिनि बे औवानि प्रटेकसन होनायखौ जाहाथे नायदिंनानै बेवहाय प्रटेक्ट होनायनि राहाखौ लायो बेखौ आसा खालामनानैहाय रायजो राजाफ्रा माने सार्भे खालामफैजानो लुबैदों नायदिंफैजानो लुबैदों जोंनि बे फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोजोनफुरिनि हाखराव जिनाखि दै खुरखानाय बे दै खुरखानायखौ जाहाथे होबथानो हायो नैबेखौ नोजोर बोनानैहाय प्रमद बर' सार दैदेनबाय थानाय बे सरखारखौहाय माने नायदिंफैजानो लुबैदों आरो